नैबे दाउदै सन्जय भाग्यश्री दैज्लां बोथोरनि हाबा लोगो नम्बर उदालगुरिनिफ्राय नैबे धोरोमपुरावहाय हिन्जाव गोदान सफैनाय दा नै माखासे माल माथा खानानै होनाय जादों आरो दा बेवहाय होफैबाय फैनायजों लोगोसे नै आदा रुना होदो बोख्लायनाया मेङा मावथारबायलै बिस्रा माने गोदोनि समावहाय गुबुन हारि जाथिफ्राव जों बेबायदि होनो नुयोमोन नाथाय दिनै गाबोन जोंनि बर'फोरनि गेजेरावबो माने गावनि फिसाजोखौ अननायनि सिन महरै जि हायो बेबायदिनो सफा सियार एरि बायदिखौ होनायखौ जोङो नुनो मोनसै नै बोख्लायजेननायखौ नुबाय नै बोख्लायजेननाय हिन्जाव गोदान हौवा गोदान हौवा गोदाननि बिमा बिफा आरोना दा जोंनि 4 नम्बर उदालगुरिनिफ्राय मोनबोदों बिनानावखौ ओमफ्राय नैबे धोरोमपुर गामियावहाय आरो दा जेब्ला फार्स्ट रिसिपसन जायो बे रिसिपसन जानाय समावहाय फार्स्टआवहायनो बिमा बिफाया माने होग्रो जायो आरोखि नैबे बिमा आरो दे सिनायथि होदो दे सिनायथि होदो औ आच्छा आच्छा औ दे बिनानाव बायदि नुलायथारदों बिनानाव नङा माथो उन्दैयाव जाया ना ओमफ्राय हिन्जाव गोदाननि नैबे बिफाया हौवा गोदाननि बिफा जोंनि 4 नम्बर उदालगुरिनि मोनबोनाय हिन्जाव गोदाननि बिफा बे बिनानाव हौवा गोदान नैबे मा होनो थर दे